जाबाय खालामबावलाय मोजां नुदों दे औ खालामसै आरो माबा रोंबावो दे आरो बेखौनो बाव निहा टाइटेला टाइटेलखौ जों मिथिया नोंसोर सानैजों मा जालायोलै नोंसोर लेखा फरायगोन ना फराया थाखो बेसे मोनखो थाखोसे मोनबाय देलाय स्कुलनि नामखौ बुंलाय आइयो मोनथिया माया आहा मोनजाया आरो ओमफ्राय आहा मोनजाया आरो दाजा होनगुलायनाय हो दाजानो थिनदों दाजा जाखानांगौ नङा दाजा माने जानो नाङा होनदों आरो माथो होनदों जानो नाङा दाजानो थिनदों माने जानो नाङा होनदों दाजानो थिनदों माथो दाजा माथो दाजा होना नोंलाय
आंखौलाय दाजा होनबाय बेलाय गावनो दाजा होनखाथारबाय आं जायाबोलै नों दाजा होनखानो नै जा नों दाजा होननायखौ सोर जानांगौ दाजा मेरे फेवरेट मा दाजा आं जाखायाबोलै नों दाजा होननायखौ आं मोनजाया सोना मोनजाखाया दाख्लै गावसोरनो दाजा होनबाय सनायाबो होनदोंलि दाजा होनदों दाजा होनाखै नों गावसोरनो होनबाय दाजा होननानै लाफा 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 लाबोदों दोन लाफा जाबा गगा मोनो होमबाबो जानांगौ मा ओंख्रि मा खिथादो खिथानोथ' रोंखायासो दाबो मा ओंख्रि